खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाउ होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ बिटिआर सरकारा 1955 इं मायथाइनिफ्राय 1982 इं मायथाइसिम हादरनि राजधानी दिल्लीयाव बर'नि माहारियारि सुबुं मोसानायखौ दिन्थिफुंहैनो हानाय गासै सा 165 गेदेमा महरगिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। थांनाय मैया 30 मे खालि क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बर' रेडिअ' एन्ड टेलिभिजन आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव बिटिआर खुंथायनि मददजों सा 165 गेदेमा महरगिरिफोरखौ सासेयाव 50,000 रांनि चेक लोगोसे गांसे मान बिलाइ आर'नाइ इन्दि सिजों मान बावदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लोगोसे आसामनि केबिनेट मन्थ्रि उर्खाव ब्रह्म, केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दास, लोगोसे एमपि रोनगोरा नार्जारी, एमपि जयन्त बसुमतारी आरो एमएलए, इएम, एमसिएलए बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। गेदेमा गागि मोसाखावरि नेवस्रि ब्रह्मआ बुंथिदों दि जोंनि बायग'आव एबा जोंनि खाफालाव बेबादि मोनगोन आरो एथबां रंजा खुसियै जोङो बेबादि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन माब्लाबाबो सानाखैमोन होनना बुङो आरो गेदेमा गागि महरगिरिफोरा बरायजानो मोननानै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे जोबोद गोजोननाय मोन्दों होनना खौरांनि गेजेरजों बुंथिदों। नैथि खौराङाव दङ गुवाहाटि नोगोरमायाव गिख्रंथाव दैबाना, लामायाव गारिनि सोलाय नाव सालायदों। थासारिखौ नायनानै सुबुंफोरनि रैखाथिखौ नोजोर होना जिल्ला खुंथाया मोननै हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। हेल्पलाइन नाम्बार 03611077 आरो मबाइल नाम्बार 9365429314। थामथि खौराङाव दङ बांलादेश सिमायाव थानाय इन्डिजिनियास सुबुंफोरनो हाथियारनि लाइसेन्स होनो केबिनेटआव थिरांथा लानायनि हेंथा पिआरपिनि खौरां मेल। थांनाय माखासे साननि सिगां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बांलादेश सिमायाव ट्राइबेल इन्डिजिनियास आरो गोथौ ओनसोलफोराव थानाय सुबुंफोरनो हाथियारनि लाइसेन्स होनायनि मन्थ्रि सभायाव थिरांथा लादों होननानै फोसावनायखौ लानानै गोबां आफादफोरखौ खुद्रिनाय नुनो मोन्दों। बे थिरांथाखौ लानानै पिपुल रिलेशन पार्टीनि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङाबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रोङै सोंखारिदों। बे थिरांथाया गासै ट्राइबेल हारिखौनो दुसिनाय जादों होनना बिबुंथि होयो बिथाङा। लोगोसे आसाम एबा भारतनि नखर बिफाना लोरबां जाबाय नामा जायनि थाखाय सरकार खुंथाया बेबादि गाज्रि रोखोम थिरांथा लानो गोनां जादों। बे थिरांथाखौ बोखारनानै लाफिनाब्ला गोख्रों सोमावसारगोन होनना हुमखि होदों पिपुल रिलेशन पार्टीनि आफादगिरि रन्जय कुमार ब्रह्म बिथाङा। ब्रैथि खौराङाव दङ पाकिस्तानखौ मदद होना पस्ट लिरग्रा सुबुंफोरखौ दासिम आसाम पुलिसआ सा 79 खाबाय होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। बाथि खौराङाव दङ बर' कारुवा गामिनि 3 गथ'नि बिमा सिमा बर'आ गोमानानै दं। बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय बर' कारुवा गामिनि सपन बर'नि आंगो बिसि सिमा बर'आ थांनाय 22 मे खालि न'निफ्राय तिहुआव थांनो होननानै ओंखारलांनाय उननिफ्रायनो दिनैसिम न'आव सफैफिनाखै। इ-रिक्सा सालायनानै न'खर खुंग्रा सपन बर'आ बिसिया न'आव गैयियाव 3 गथ'फोर आरो न'खरखौ सामलायनायाव जोबोद आख'-फाख'आव गोग्लैनांदों। 3 गथ'फोरखौ फुङावनो सङै खावै जाहो लोङो फरायसालियाव दैथायहरनाय, बेराफारसे गावनि न'खर खुंनो सानफ्रोमबो इ-रिक्सा सालायनांगौ। खाथि खाला नागिरनानै मोनैलाय बिसिया न'आव फैफिनै जाथायखौ लानानै बरमा पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोनब्लाबो दिनैसिम बिसि सिमा बर'नि जेबो गुमुरखौ मोनाखै। बेनिखायनो सपन बर'आ रायजो राजाफोरखौ सावगारियाव होनाय बिसि सिमा बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला हमना दोननानै 8453507043 मबाइल नाम्बारनि गेजेरजों कल खालामनानै फोरमायहरनो खावलायहरदों। द'थि खौराङाव दङ क'क्राझार सहरनि केडिएसए गेलेग्रा फोथाराव थांनाय 10 मेनिफ्राय खुंजानाय 3थि इन्टार क्लाब वमेन फुटबल चेम्पियनशिपआ मैया थुंगेबाय। मैयानि बे जोबथा बादायलायनाया फान्टगाव एभालेन्स क्लाब आरो एनआरएल फुटबल टीमनि गेजेराव जानानै थाङो आरो फान्टगाव एभालेन्स क्लाबा एनआरएल हानजाखौ फेजेननानै देरहासार जानो हायो। स्निथि खौराङाव दङ 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव थानाय सिजुगुरि प्राइमारि आरो सुकुनजरा प्राइमारिनिफ्राय गासै 27 नखरा मैया एमसिएलए राजिब ब्रह्मखौ मोजां मोननानै बिजेपि दोलोआव हाबफैदों।
दाइनथि खौराङाव दङ सिलाइ गाथोन सेराव मुंनि मिउजिक भिडिअ'आ नोंथांमोननि गेजेराव फैगासिनो दं। सुभाष नार्जारिनि सुजुनाय आरो रायदाव ब्रह्मनि रोजाबनाय सिलाइ गाथोन सेराव मिउजिक भिडिअ'खौ सहिला ब्रह्म इउटुब चेनेलाव 7 साननि उनाव हगारनाय जासिगोन होनना मिथिहोदों। बेनिखायनो रायजो राजाफोरखौ बे मिउजिक भिडिअ'खौ नायनो थाखाय दिहुनगिरि सहिला ब्रह्म बिथाङा खावलायहरदों। गुथि खौराङाव दङ मैया बिजनी दालाइ थुनलाइयारि ससाइटिनि बेन्दोंआव गंसे गोदान अडिट'रियाम लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। बिटिसिनि सायख'जानाय आफाद प्रदीप कुमार बयान आरो चिरां जिल्ला थुनलाइ आफादनि सुजुगिरि रबीन्द्रनाथ दासआ लोगो नांना बे गोथार बुब्लिखौ आलारि बाथि फोजोंनानै अन्थाइ खाम्फाखौ गायसनो। बिजनी दालाइ थुनलाइ आफादनि बारग' सुजुगिरि मिन्टु तालुकदार हेमेन शर्मा आरो गोबां थुनलाइ गोसो गुदुं सुबुंफोरा बाहागो लायो। बिजनी दालाइनि आफादगिरि आरो चिरां जिल्ला थुनलाइ आफादनि नेहाथारि रबीन्द्रनाथ दासआ एमएलए अजय कुमार रेनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे बाख्नायो। जिथि खौराङाव दङ जुमदुवार ओनसोलाव थाद'नाय गैयै नार्जारि फार्मनि बाख्नायथाव खामानि। नार्जारि फार्मनि बिगोमा समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारिनि दैदेननायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जुमदुवार ओनसोलाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय लोगोसे नांगौ जानाय आयुर्वेदिक मुलिफोर रानना होनाय फ्रि हेल्थ चेकआप एन्ड मेडिसिन डिस्ट्रिबिउसन केम्प आयुर्वेदिक हाबाफारिया सिगां समनिफ्रायनो सोलिबाय थादों। बेबादिनो बे खेबावबो गसाइगावनि जारागुरि सामथाइबारियाव दिनै सनिबार सानखालि एबा 31 मे खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय आरो 1 जुन एबा रबिबार खालि कक्सागुरि गामियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय नार्जारि फार्मनि मददजों आरो जुमदुवार मण्डल बिजेपिनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा नायबिजिरनाय आरो मुलि रानना होनाय फ्रि हेल्थ चेकआप एन्ड मेडिसिन डिस्ट्रिबिउसन केम्प आयुर्वेदिक हाबाफारि खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों। बेनिखायनो बे हाबाफारियाव नार्जारि फार्मनि गाहाय समाज सिबियारि प्रफेसार राहुल नार्जारि बिथाङा गासैबो रायजो राजाफोरखौ थिखानाय सम आरो जायगायाव थांनानै बेराम नायजाफैनो खावलायहरदों। 11थि खौराङाव दङ बिपिएफ दोलोआव जयनिं जानायखौ लानानै खौरां मेल खुंदों खनायजार गामिनि सुबुंफोरा। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि बेन्दोंआव थानाय खनायजार सुबुरि गामियाव बिपिएफ दोलोआव जयनिं हाबाफारि लानायखौ खौरां मेलनि गेजेरजों गुवारै बुंथिदों। थांनाय 28 मे खालि खनायजार सुबुरि गामियाव हरखाब बिपिएफ दोलोआ मोनसे मेल खुंनायनि गेजेरजों रायजो राजाखौ हरखाब जयनिं खालामफैदों होननानै बुंथिदों गामिनि आइजोफोरा। बे गामिनि सुबुंफोरखौ हरखाबै जयनिं खालामनायनि सायाव मैया गामिनि आइजोफोरा खौसे जानानै खौरां मेलनि गेजेरजों बुंथियो दि जों माब्लाबाबो बिपिएफ दोलोआव जयनिं जायाखै आरो बिथांमोना जेबो फोरमायालासे हरखाब जोंखौ जयनिं खालामदों होननानै बुंथिदों। जाफुंसार फालांगिरि आरो समाज सिबियारि सुकुमार देबनाथआ नामाफारा आरो देवदिबि गामिनि गेजेराव लङा दैमानि सायाव दालां लुनायनि सोमोन्दै गामियारिफोरजों सावरायनाय मेलाव बाहागो लानानै बुङोदि थाबैनो ओनसोलनि एमएलए रबिराम नार्जारिया अन्थाइ खाम्फा गायसननो फैगोन। बे गामिनि सुबुंफोरा गोबाव समनिफ्रायनो बे जेंनाजों मोगा मोगि जाबोगासिनो दं आरो दायो बे जेंनाया सुस्रांजासिगोन होनना बुंथियो।